खुलुमबाय गासै रायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इनफरमेशन होनो नागिरदों। बेनो जाहैबाय सिखिरि गांनि साथा हमनाय बैसागु मेथाइ। बे बैसागु मेथाइखौ रोजाबदोंमोन रामा बसुमतारी अर्थात आंनो। दा बे मेथाइया नैबे बोसोराव बा बे नैबे देग्लायनि बैसागुआव एलबाम महरै नुजासिगोन। दिनैनिफ्राय बे एलबामनि शुटिंआ जागायबाय। जिखियानो जाया मानो साननैनि हाबाफारि लानाय जादों। दिनै शुटिंखौ फोजोबनो हायाब्ला गाबोन फोजोबथारगोन आरो जिखियानो जाया मानो दिनै जागायबाय शुटिंखौ। बे एलबामनि प्रडिउसारा जाहैबाय हायेन ब्रह्म, जायखौ नोंथांमोना मिथिनानै मोनखायो नामखौ बुङोब्लानो। बिथाङा हान्थु लोरोफो लोरोफो होननाय मेथाइखौबो रोजाबदोंमोन। दा बिथां हायेन ब्रह्म आरो गावनि बिसि अनामिका बिथां सानैजों बे एलबामखौ दिहुनदों बा दिहुननो थाखाय आखायाव लादों। दा बेयाव माखासे एक्सपिरियेन्स थानाय एक्सपार्ट आर्टिस्टफ्रानो दंखायो। जिहेतु आं आसा खालामो बे एलबामा जोबोद मोजां जागोन। आरो जिखिनि नुनो मोनदों दिनै स्टार्टिंआव माने मोजां जाखादों आरो एलबामा। दा एक्टर एक्ट्रेसआबो एक्सपिरियेन्स गोनांखा। एक्टरखौबोथ' नोंथांमोना नुनानै सिनायखाबाय जानांगौ। आरो एक्ट्रेसआबो स्मार्टखा, माने बेबायदिनो एलबाम बायदिसिना बेयाव माने आगान होफेरखानायखा, एक्सपिरियेन्स गोनांखा। दा बिथांमोनहा नैबे सिखिरि गांनि साथा हमनाय बे एलबामाव बिथांमोना आर्टिस्ट महरै बाहागो लादों। जिखियानो जाया मानो जोबोद मोजां जाखागोन। आरो नैबे एलबामखौ अनामिका फेमिलि एन्टारटेनमेन्ट बे चेनेलावसो नागारनाय जागोन। जिखियानो जाया मानो दिनै शुटिंआव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। माखासे आर्टिस्टफोरखौ लोगो मोन्दों आरो एक्सपिरियेन्स गोनां बेबायदियाव आगान होखानाय बिथांमोननिजों रायज्लायनानै आङो गोबां माने नलेज लानो हादों। जिखियानो जाया मानो नोंथांमोना बे ब्लगखौ नायलाङोब्ला एलबामा माबायदि जागोन बेखौ नोंथांमोनाबो एसे हमनो हागोन आरो। जिखियानो जाया मानो आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन होननानै। नोंथांनि नामा मा नाम? आंनि मुङा निजोम नार्जारि। औ, गामिया? गामि क'क्राझार। क'क्राझार। औ, नोंथाङाबो एलबामाव बाहागो लादो? लादों। औ। माबायदियाव? साइडआव मोसानायाव? अ दे मोजां जादोंना? मोजां। अ दे, हिट जागोन। हिट जागोन ना? नोंनालाय मा नाम? आंनिया फोथायसा बसुमतारी। औ, बिजनिनि। औ, बिजनिनि। औ, नोंथाङाबो इयाव माबादो ना? बाहागो लादो एलबामाव? ग्रुप डेन्सआव? ग्रुप डेन्सआव। दे मोजां जादोंना? औ, मोजाङानो। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ अनसायगोन होननानै मिजिंथिबाय। बयबो जाहाथे नाय, साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालाम। जाबाय दे। नोंनियालाय मा नाम? आंनि मुङा पबित्र स्वर्गियारि, ओमफ्राय राजा बाराय होनना बुङो आरोना मानसिफ्रा। राजा बाराय? औ। नामखौ? आंनि मुङाथ' ओरैनो पबित्र स्वर्गियारि। औ, ओमफ्राय गामिया? गामिया आंना दरं कौपाटि सियालमारि। अ, दरंनिसो। बे एलबामाव जेनेबा खाम दामदों आङो। खाम दामदों? औ। मोजां जागोन, जोबोद मोजां जागोन ना? मोजां जागोन, नायदो बयबो जेनेबा। दे मोजां जागोन। मा होनदो? जाखांना फैबाय दा? मा ओंख्रै? मेलाथारलै। मेरलाथार ना? जोगोनार, आलु लाब्रा, नाजों मैथा, थाइबेंजों गाजर खाजि, दालि जहल, आरो माबा ना? पापर भाजा। ओमफ्राय गैथ'ला। Special person, special things for my little Oh, beda pun baru. Beda pun mau itu dong. Special person, Spesial benda mana? special apa namanya? Pun mau kan. Udah siap lagi. Thank you.
Itu deh. Produser kau timbun kan? Terus aku mau pengukuhan aja. Coba, thank you. Baik. Bisa yang udah biar jauh dah. बे जाहैबाय हायेननि फंबाय लोरफो लोरफो मेथाइ रोजाबग्रा Yang spesial bermain itu जाहोबाय औ जाबोन गाहाखै आंनो बेखौ होबाय आंनो थेंकिउ दे मोजां मोजां थेंकिउ लाबो Bwisagu